जोंनि मुङै बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ दिनैनि गोदान गिर्जा न' बेखेवनायाव नुजाफैनो हानाय बिबिसिनि गासैबो मानगोनां दैदेनगिरि सारमोननिसिम आरो क'क्राझार एरियानि मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टनि गासै मानगोनां सार नोंथांमोन आरो मानगोनां गासै मण्डलि दैदेनगिरि आरो फोथायारि गासैखौबो फोरबो जिसुनि मुङै खुलुमनायजों लोगोसे बरायनाय जाबाय। दिनै जों जोंनि नंगौ सनापुर बेप्टिस्ट चार्चनि गायसनजेननाय जारिमिनखौ गोलावै फोरमायालाबानो मण्डलिनि गायसननाय गुदि बाथ्राखौल' गुसुङै फोरमायनो सानबाय। नंगौ सनापुर बिसिखौ 1993 नि एप्रिल दाननि 20 अक्ट'आव टेस नखरजों ज' जानानै इसोर खुलुमनो थाखाय हाग्रा दानस्रांनानै इसोर खुलुमग्रा न' गंसे लुनानै जागायजेननाय जादोंमोन। बे समनि गिबि गायसनगिरिफोरनि मुंखौ गाहायाव होनाय जाबाय। लेट हुसेन नार्जारी फालक, सतरसिं बसुमतारी डिकन, सल बसुमतारी सेक्रेटारि, लेट बाबुराम बसुमतारी केशियार, आन्थें नार्जारी हालमाजि। बिथांमोननि दुखु खस्थ'यै मावबोबाय थानाय 1996 मे दाननि 18 थारिखआव दुखु नांथाव आदिबासि आरो बर'नि गेजेराव दावराव जानानै थानो हायैनि जाहोनाव नाहारानि, उटापानि, खांखापारा आरो जाहारबारि जायगाफोराव रिलिफ थानो गोनां जादोंमोन। बेनि उनाव 2007 नि डिसेम्बरनि 9 थारिख फेब्रुवारियाव फैफिननानै बिफान सिङाव फेल'शिप खालामफिननाय जादोंमोन। बे समनि आफादत दैदेनगिरि हिसाबै श्री अमरेन्द्र सुमफ्रामारि आरो आफादत केशियार हिसाबै लेट कलेन बसुमतारी सानैजों मावनायनि उनाव 2008 आरो 11 मायथाइसिम प्लास्टिकनि न' लुखांना खुलुमबोनाय जादोंमोन। 2012 मायथाइयाव KTBC नि हेफाजाबाव गंसे गिर्जा न' गायसननानै 7 बोसोर खुलुमबोनाय जादोंमोन। 2014 डिसेम्बर दाननि 10 अक्ट' थारिखआव आरोबाव नैथि खेब आदिबासि आरो बर'नि गेजेराव दावराव जानानै 2 दान रिलिफ थानो गोनां जायो। बेनि उनाव जों 2015 नि मार्च दानाव फैफिननानै बै समावबो जोङो 59 नखरजों लोगोसेयै इसोरखौ खुलुमबोदोंमोन। फारियै बै समखौ जोंनि मानगोनां दैदेनगिरिफोरनि मुंफोरानो जाबाय पेरेन्टस बडिनि फारक मावबोनायफोरनि मुं आरो सन। मिस्टार धर्मेश्वर नार्जारी 2009 to 2012 सिम, मिस्टार जयमल मुसाहारि 2013, मिस्टार बीरेन बसुमतारी 2014, मिस्टार अमरेन्द्र सुमफ्रामारि 2015 to 18 आरो 2022 to 13 दानि प्रेजेन्ट। डिकन मावबोनायफोरनि मुं आरो सम। मिस्टार समूह बसुमतारी 2009 to 2012 बेनिफ्राय आरो 2015। मिस्टार सल बसुमतारी 2013 आरो 2016 to 18 आरो 2020 to 21। मिस्टार धनेश्वर नार्जारी 2014 आरो दानि प्रेजेन्ट 2022 to 13। सेक्रेटारि मावबोनायफोरनि मुं आरो सन। मिस्टार अमरेन्द्र सुमफ्रामारि 2009 निफ्राय लानानै 2012 सिम। लेट बेडेल इस्लारि 2013, मिस्टार भुबन बसुमतारी 2014, मिस्टार बालुंखा बागारि 2015 to 2018 सिम, मिस्टार सत्यमणि बसुमतारी
2019 to 2021 Mr. Romesh Nazari represent 2022 case Kisar Mabonai Perni Mung Arson Let Korean Busmutari 2009 Mr. Guru Borgari 2002 Homesani Gita Kisar 2022 case Mr. Jarimin Busmutari 2011 Mr. Lokeshwar Islari 2012 Thero Mr. Hiten Najari 2017 to 18 Mr. Sunil Najari 2019 to 2010 110 Kisar Sabai Mabonai Are Son Mr. Pritiman Najari 2011 to 2012 Are 19 दिन है एक और सीनियर कोचिंग मैं लेट केशव कुसुमहारी 2013 to 2015 मिस्टर नीरज चुंकामारी 2016 to 2018 मिस्टर हितेन नाचारी 2022 to 2028 सिम हालमाजी मावबोनायफोरनि बेवहाय जोंहा एसे टाइपिं खालामनायाव एसे गोरोन्थि जादों खालामदों हालमाजी मावबोनायफोरनि मुं आरो सम पाउल बसुमतारी 2011 to 12 आरो 16 17 18 आरो दानि 2013 परमजित बसुमतारी 2013 ओमफ्राय लेट केशव मुसाहारि 2014 15 आरो 22 बाबुल बसुमतारी 2019 to 2021 महिलानि फालांगिनि मावबोनाय आरो सम मिसेस निर्णय सुब्रमण्य 2009 to 2013 मिसेस फरबासी नार्जारी 2010 to 2011 आरो 2018 मिसेस रिंथि नार्जारी 2012 to 2014 बिनिफ्राय 17 2019 to आरो 2023 दानि एप्रिल महिलानि सेक्रेटारि मावबोनाय आरो सम मिस्टार नयमी दैमारी 2019 to 21 मिसेस निर्मला सुथामारी 2010 to 2011 ओमफ्राय 2015 आरो 16 दानि एप्रिल 2022 to 23 मिसेस जीबी नार्जारी 2012 to 2014 मिसेस सन्धा औवारी 2017 to 2018 महिलानि केसियार मावबोनाय आरो सम मिसेस हाम्पे बरगारी 2008 to 2009 मिसेस टुन्ट्री इस्लारी 2010 to 2011 मिसेस बासंती काकारि 2012 to 2014 आरो 17-18 मिसेस निर्णय सुथामारी 2015 to 16 मिसेस रोहिता बसुमतारी 2019 to 2021 मिसेस सानसुलि औवारी नार्जारी 2022 to 2023 दानि एप्रिल महिलानि हालमाजि मावबोनाय आरो सम मिसेस दुर्गुश्री बसुमतारी 2011 to 2014 19 to 21 मिसेस सरला बसुमतारी 2015 मिसेस सम्बासी महिलारी 2016 to 2017 मिसेस टुन्ट्री इस्लारी 2018 आरो मिसेस रेबिका नार्जारी 2022 मिसेस मन्जिका मुसाहारि 2023 इयुथनि दैदेनगिरिफोर जोंना बेवहाय दानि एडभाइजमेन्टखौ होनाय जादों मैखोम बसुमतारी टिचार्स एन्ड प्रेसिडेन्ट हिमाचल चुम्फामारि सेक्रेटारि एन्ड केसियार दिनै बे जोंनि गोदान गिर्जाखौ 2021 मायथाइनि सेप्तेम्बर दाननिफ्राय लुजेननानै दिनैसिम 2023 नि 19 डिसेम्बर दानसिमाव इसोरनि सहाय आरो नंगौ सनापुर बिसिनि फोथायारि नखरफोरनि अनसुंथाइ होनायजों बे गोदान गिर्जा एबा इसोर फोरोंग्रा न'खौ जों लुखांनो दिनै हाबाय बेनि अनगायैबो गंसे मण्डली फोथायारि आरो एरिया पास्टर सुबुंफ्रा बे गोदान गिर्जा न' लुनायाव सहाय हरो 1 नं
सामुरिसा डिसिनिफ्राय 15,000 मिस्टार सोरां बसुमतारी 12,000 मिस्टार कास्टर दीपक बरगयारी 4,000 बे गिर्जाखौ लुखांनायाव थांनाय टटेल खरसा 7,11,924 नंटू सनापुर मन्डलीजों गायसनजानाय फेल'शिपफोर नंटू सनापुर बिसिआ 1993 मायथाइनिफ्राय 2000 केस सनसिम गुबुन गुबुन फेल'शिपफोर गायसननानै होबोनाय जाबाय। फेल'शिपफोरनि मुङा गाहायाव फारियै अनुग्रह गोरखा ब्रिटिश फेल'शिप सन 1994 उल्टापानि लाबायनपुर गोरखा ब्रिटिश फेल'शिप सन 1997 मैनागुरि उरां ब्रिटिश फेल'शिप अंडर दाबाबिल 1997 राभा ब्रिटिश फेल'शिप अंडर देबिटला 2013 लंगटेन खनसायगुरि ब्रिटिश फेल'शिप 2019 मोनाबिलि ब्रिटिश फेल'शिप 2023 दानि बे बोसोराव जोंनि बे नंटू सनापुर मन्दिरनि सुंद' जारिमिनखौ आं बेखिनिसिम फरायथिना फोजोबनाय जाबाय। एसेनोसै।